राजखान्थि जेरैबो राजखान्थि। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। मैयाहाय बारग' चिफ हाग्रामा महिलारि सारनि सिगाङाव मोननैसो कुइसन खालामनायखौ जों नुदों आरो लोगोसे बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि बिथांनि सायाव गोबां सर्सा सोलिलायबाय थादों। बिजेपियाव थांमारसिगोन नामा, थांबाय नामा ना नङा होमबा, बेफोरबायदि आरोखि। थांबाबो दिनैहाय माथोबाव पावाराव थाग्राफोरा बयबो पावाराखौ थाबाय थाजानो लुबैयो। सोरबाया 5 बोसोर थाब्लाथाय आरो सेकेन्ड टाइम आरो थाफिनबावनो लुबैयो। राजखान्थिनि गाद्दियानो गोथावानो बेलेग आलदा रखम, बिनि मजायानो आलादा। हाजार नों गोसो थोलायनानै बिराद मोजां सिख्लाजों गोसो थोलायनायनि मजानिख्रुइबो साबसिन बे राजखान्थि दोलोनि गाद्दि ना पावार, बेफोरो बिनि मजाया एसे बेलेग रोखोम। बाङालिफ्रा जेसेबां ओंख्रि गोथाव सं बिनिबो डाबल गोथावसिन जायो आरोखि। थ' जों बेफोरबायदिनो पावाराव थादावोब्लाना जों 24 घन्टा बा बोसोर बोसोर जोंनि पावारा थाबाय थानांगौ बेखौ लुबैयो। नाथाय रायजो राजायाबो सासे गाद्दियाव थाबाय थानायखौ बायोना, सासे सालायबाय थानायखौनो बयबो सोलायजानायखौ लुबैयो। थिग बेफोरबायदिनो जों न'नि ओंखामखौ मालाय बेसेबांथो जानाय, आलासि जानो थांहैनानै आखाइ सोलायनाय ओंखाम जानाया एसेब्लाबो बारा हाबो, बारा जायो बेफोरबायदि। थ' जिखियानो जाया आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै। हाग्रामा महिलारिनि सायाव बा बुंनांगौ जेबो गैया। बा खाम्फा बरगयारि बिथां साराबो दिनै बिजेपियाव थांनो नागिरदों, गोबां सर्सा जादों। जों बिजेपियाव थांस्लायस्लाय इउपिपिएलआवनो मानोथो थाङासै, मा खारन दं? जेसेबां लिडारफोर दंना, दाथ' गोबाङानो बिजेपियाव हाबनायनिसो बाथ्रा खोनाबाय थायो। जों जुदि बिजेपिया थारैनो काउन्सिलाव गोख्रोङै जुदि काउन्सिलखौ सालायोब्ला अब्लाना मा जागोन? आं आवगोलफोरनि समावबो बुंदों, दिनै आं बिजेपिनि सोमोन्दै बारा बुंनो थाङा, बुंगोन सम फैयोब्ला बेखिनिखौल' बुंगोन आं। थ' दिनैहाय राजखान्थिनि दैदेनगिरिफोरनि थाखाय मोनसेबो सुथुरबो गैया होनदों आरो लोगोबो गैया, आंगो लोगोबो गैया। दिनै इउपिपिएलआव दङ, गाबोननो कंग्रेसाव थांगोन। कंग्रेसाव गाबोन दङ, समफोर बिजेपियाव थांगोन। समफोर बिजेपियाव दङ, बिपिएफआव थांगोन। बेफोरबायदि आप डाउन, थांलाय फैलाय बे सोलिबाय थागोन आरो जाबाय थागोन। जेब्लानो गाद्दिनिफ्राय जायखि जाया राजखान्थियानो जाया मानो, जायखि दोलोनि जाया मानो, नङा होनबा, अब्लानि समाव जेब्ला गाद्दिनिफ्राय ओंखारगोन बा रायजो राजाया सायख'नाय नङा, अब्लाना गुबुन दोलोआव, गुबुन हान्जायाव थांनायनि सिन्था धारा खालामो। दा जोंनि बिटिसिआव इउपिपिएलआ दा खुंथायाव दङ। दा बिसोरो 5 बोसोरनि उनाव बा हमनानै ला 5 बोसोरनि उनावनो बिथांमोनाबो गाद्दियाव पावारा गैया जागोन। अब्लाना दोलो हान्जा बिपिएफआव थ्रोब फैलायगोन। नङाब्ला बिजेपि कंग्रेस बे मोननैयाव बारगोन। खारन बिसोरनो पावारखौ नांगौ ना, बेफोरबायदि आरोखि। थ' बाथ्राया ओरैबायदि, रन्जन दैमारिनि सायाव, रन्जन दैमारि सारा उदां जायोब्ला ना सिफ जागोन नामा, बेफोरबायदि बाथ्राया सरसाया सोलिलायबाय थादों आरो रायजो राजायाबो बेखौ लुबैदोंदां आंनि मोनथिनायाव। थ' सिफ जायोब्ला हाग्रामाया मा जागोन? नङाब्ला इउपिपिएलनि प्रमद बर'आ मा जागोन, मायाव थाहैगोन? बाथ्राया बेसोना। दा आंनि हिसाबावब्ला उदां जाग्रोनांगौ, फैग्रोनांगौ। पलिटिक्सआ बिनि चेप्टार नङा, बिनि माबा मोनसे आंगो माबाथारबो नङा। सिफ जाथारनांगौ बा माबा मोनसे जाथारनांगौ बेबो नङा। सिगां जों गासैबो
उदां जाग्रोनायखौसो लुबैयो सार रन्जन दैमारिखौ। थ' गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै आं माखासे मैयानो हरनाय भिडिअ फुटेज हाग्रामा सारनि आं दामनाय सम मोनाखैमोन मैयाहाय माखासे न'नि फिसा फिसौ खामानि मावनायाव। थ' नायनानै लाग्रोनि जों राजखान्थिखौ आंगो खालामना लानो हाया आरो राजखान्थिया जोंनि थाखाय माने क्ल'ज लोगो नङा। राजखान्थियाव जुदि नों जाथारनोब्ला डाइरेक्ट गुन्दागिरि जानो हानांगौ अब्लासो नों राजखान्थिनि सासे दैदेनगिरि जागोन आरो जाथारोब्ला डाइरेक्ट गोजौआवसो जाखानांगौ लिडार जाखानांगौ नङाबा ओरैनो राजखान्थि माबा मोनसे लालायनानै बुंलायबाय थानानैबो लाब गैया। थ' जेखियानो जाया मानो हाग्रामा महिलारि सारनि माखासे बाथ्रा बुंनायखौ बेखौ खोनासंनानै लाग्रोनि। वर्ल्ड डिसेबल डे आमार क'क्राझार चिरां और बाक्सा बा उदालगुरि बा भेरगाঁও हिसाबे ইয়াত আজি কচুগাঁও পালন কৰা হৈছে আৰু মই ইহঁতৰ লগত এই মঞ্চত একেলগে কথা পাতিবলৈ পাই মই মনটো ভাল লাগিছে। মুঠতে বিকলাংগ হিচাপে চৰকাৰীভাৱে যিখিনি ফেচিলিটি পাব লাগে ইহঁতে ডিপ্ৰাইভ হৈ আছে বুলি আমাক জনাইছে। কিন্তু আগত বিটিচি আমাৰ চৰকাৰ থকা সময়ত বিটিচি অঞ্চলত যিমান বিকলাংগ আছে সবে ভাল সুবিধা পাইছিলে। কিন্তু এই প্ৰমোদ বড়ো চৰকাৰৰ দিনত বিকলাংগ হিচাপে ডিসেবল হিচাপে যিখিনি ফেচিলিটি পাব লাগে ইয়াত ডিপ্ৰাইভ হৈছে বুলি ইহঁতে আমাক জনাইছে। মুঠতে আমি যদি ভগৱানে বা ঈশ্বৰে বা আল্লাহে যদি মৰম কৰে 2025 যেতিয়া চৰকাৰ আহিব আমি কথা দিছোঁ যে ডিসেবল পাৰ্চন হিচাপে যিখিনি চৰকাৰী সুবিধা পাব লাগে ইয়াত আপোনালোকে ডিপ্ৰাইভ নহ'ব। চাকৰি ক্ষেত্ৰতে হওক যিকোনো ক্ষেত্ৰত যিখিনি ফেচিলিটি আছে কোটা আছে এই কোটা হিচাপে ডিসেবল পাৰ্চনসকলে এইটো আমাৰ দিনত আগতো পাইছোঁ আৰু ভৱিষ্যতো পাব। দেখা গৈছে যে খাম্পা বৰগয়াৰী বিজেপিত যাব বুলি এটা চৰ্চা চলি আছে, এই বিষয়ে কি ক'ব? নাই খাম্পা বৰগয়াৰীয়ে খাম্পায়ে বিজেপি যাব বুলি ময়ো শুনি আছে ক'ৰবাত বাতৰিত বা মোবাইলত বা ছ'চিয়েল মিডিয়াত। কিন্তু মই আজিলৈকে খাম্পাক বিজেপি দলৰ কিবা টপি পিন্ধাটো মই দেখা নাই, সেইকাৰণে মই একো ক'ব নোৱাৰি আজিৰ দিনত। দেখা গৈছে একালৰ আপোনালোকৰ ঘনিষ্ঠ অতিথিসকল যেন এইবিলাক সুধি থাকি লাভ আছে নেকি? এইবিলাক কিয় সুধি থাকে? মই কৈছোঁ খাম্পাক আজিৰ দিনলৈকে মই কেৰুৱা দলৰ বা বিজেপি দলৰ টপি পিন্ধাটো মই দেখা নাই। হয় শুনি আছে এনেকুৱা যাব, কিন্তু যোৱা নাই যে আজিলৈকেও। যদি গুচি যায় এইটো মোক নুসুধিবি, এইবিলাক যদি গুচি যায় কি হ'ব এইবিলাক মোক সুধিব নালাগে, দৰকাৰ নাই। ৰঞ্জন দৈমাৰী বিটিচিৰ চিফ হ'ব বুলি বিজেপিৰ পৰা গোপন সূত্ৰৰ পৰা মানে প্ৰকাশ কৰিছে। এইটো ৰঞ্জন দৈমাৰী চিফ হয় না কোনোবাই প্ৰমোদ বড়ো চিফ হয় না কোন চিফ হয় সেইটো 2025 ইলেকশ্যনত দেখা যাব। 25 ইলেকশ্যনৰ পিছত আপোনালোকে বিজেপিৰ সৈতে কিবা মিত্ৰতা কৰাৰ সম্ভাৱনা নাই। ইলেকশ্যনটো আমি নিজাববীয়া খেলিব, ইয়াত কি মিত্ৰতাৰ কথা আহে? ইলেকশ্যনৰ পিছত যদি এনেকুৱা পৰিস্থিতি আহে এইটো ইলেকশ্যনৰ পিছত ৰিজাল্টৰ পিছত দেখা যাওক কি হয়, সেইটো মই আজিৰ দিনত মই ক'ব নোৱাৰে। এতিয়া ইলেকশ্যন হ'ব 2025 এপ্ৰিল মাহত হ'ব লাগে। ইলেকশ্যন ৰিজাল্টৰ পিছত সেইটো কি হয় দেখা যাওক, কিন্তু আজিৰ দিনত একো ক'ব নোৱাৰে কথা সেইটোৱে দেই।